खुलुमबाय स्टुडियाव आं किलिकां ब्रह्म बाक्सा जिल्ला एबसुनि बारग' बिबानगिरि आरो मेलेमजिबिफोरजों लोगो हमलायनाय हाबाफारि लादों। बाक्सा जिल्ला एबसुआ मसलपुराव थानाय जिल्ला मावख' मुगानि आगदारि बानेश्वर बसुमतारिनि न'आव एबसुनि बारग' बिबानगिरि लोगोसे मेलेमजिबिफोरजों ज' लोगो हमलायनाय आरो मागो दमासिनि बोथिसे ओंखाम जानाय हाबाफारि लादों। बाक्सा जिल्ला एबसुनि बारग' आफादगिरि उमेश दैमारिनि मेल सामलायनायाव बे हाबाफारियाव मेल जागायनायनि सिगां मुंख्लंफोरनो दाहा बावो। बेनि उनाव बाहागो लानाय साफ्रोमबो बारग' बिबानगिरिफोर आरो मेलेमजिबि बिथांमोना मागो दमासिनि गाहाम हामलायनाय बावहरलायनायजों लोगोसे बर' हारि दानायाव एबसुनि थांखि आरो नोजोरखौ लानानै बयबो सुबुरुन होनायजों लोगोसे गुवारै सावरायलायनाय जायो। बे हाबाफारियाव बाक्सा जिल्ला बर' थुनलाइ आफाद, बर' बिमा गौथुमनि बिबानगिरि, बर' हारिमु आफादनि बिबानगिरिफोर लोगोसे एमसिएलए जय मोसाहारि, मन्टु बर', बड'लेण्ड हायुङारि गौथुमनि बुंथिगिरि काथिराम बर' आरो गोबां मेलेमजिबि बिथांमोना बाहागो लायो। गिबियाव गासैबो जोंनि बर' माहारिनिसिम दिनैबो जिहेथु मागो दमासिया सोलिबाय दङ। मागो दमासिया खावसे थांदोंब्लाबो मागो दमासिनि गाहाम हामलायनाय बावहरबाय आरो बे असिला लानानैनो बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा मागो दमासिनि जि दिनैनि थारिखखौ लानानै बारग' बिबानगिरिफोरजों लोगो हमलायनाय आरो गुबुन आफादफोर जिल्ला आफादनि बेन्दोङाव बर' थुनलाइ आफाद, हारिमु आफाद बायदि आफादफोरा लोगोसे आरो जोंनि जे सोलोंथाइ बिथिङाव खामानि मावबाय थानाय प्रिन्सिपाल बिथांमोन, प्रफेसार बिथांमोन आरो जोंनि सानसुमै बिथांमोनखौ लानानै लोगो हमलायनानै बोथिसे जानाय बे हाबाफारिखौ बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जे न'खरावनो बेहाय लानाय जादों। मुगानि आगदारि बानेश्वर बसुमतारिनि बे न'ब्लाङाव। दा बेजों जोङो मोनसे जोङो फोरमायनो नागिरदों जे दुलाराय बर' फरायसा आफाद बाक्सा जिल्लायावबो गोबांथार बेबायदि दैदेनगिरि दंसै, गोबां गुबुन बिथिङाव खामानि मावहैबाय। खायफाफा राजनितिकआव दङ, खायफाफा फोरोंगिरि जानानै दङ, गुबुन सेक्टराव खामानि मावबाय थादों बारग' बिबानगिरि जोंनि दैदेनगिरिफ्रा। दा बे बिथिङाव बिथांमोनखौ लोगो हमनानै जों बेखौनो आरोबाव बिथांमोननिफ्राय जोङो बोसोन आरो सुबुरुनखौ लुगैदों। बर' माहारिखौ गेरेमसा माहारि दानांगौब्ला जोंनि बारग' दैदेनगिरिफोरनि बोसोन आरो लोगोसे बिथांमोननि मावनाय, जिहेथु जिल्ला आफादाव थानानै माखासे समाव बिथांमोना माहारिनि थाखाय खामानि मावबाय। इयुनावबो जिखिनि फिल्डआव थाङा मानो, जि आयदायाव सहैया मानो, बर' हारिनि थाखाय, माहारि जौगानायनि थाखाय बड'फानि सान्थौ आरो सानस्रिजों जाहाथे इयुनाव खामानि मावगोन आरो बेबायदि लोगो हमलायलायनाय, लोगो मोनलायलायनानै गावजों गावनि मोनसे सोमोन्दो, बे सोमोन्दोखौ गोरा खालामगोन आरो बर' माहारिया जे खौसे जानांगौब्ला जोंनि आफादारि बिथिङावबो जोङो खौसेखौ जों जानांगोन आरो आफादारि बिथिङाव जेब्ला जोङो खौसे जागोन अब्ला गोख्रों जानो हागोन। जोंनि बारग' बिथांमोनाबो जिल्ला आफादखौ जेब्लायबो नेवसिनानै जाहाथे थाया आरो बेखौ जोङो दिनै मोनदांदों। बयबो जोंनि बारग' आफादगिरि गाहाय नेहाथारिनिफ्राय लानानै दासिम सोरबाबा बुंथिगिरि जानाय दङ बिटिआरनि, सोरबा एमसिएलए जानानै दङ, सोरबा फोरोंगिरि जानानै दं, सोरबा प्रफेसार जानानै दं। डक्टर कमल बड'सा बिथाङा जे क'क्राझार गभर्नमेन्ट इउनिभारसिटिनि एस'सियेट प्रफेसार जाना दं, बिथांमोनाबो बेहाय बाहागो लाफैदों। मिरु दुलाराय बर' फरायसा आफादाव आफादगिरि महरै खामानि मावबोनाय डक्टर दीपक कुमार बसुमतारी बिथांमोनाबो दा CSBनि आवग्रिनानै दङ मासिगिरि महरै, बिथांमोना बाहागो लाहैदों। दा बे जोंनि मोनसे लोगो हमलायनाय आरो जोंनि खौसेथिनि मोनसे नेरसोन आरो बे नेरसोना जेब्लायबो अरायथा जागोन, बेखिनिखौ जों मिजिंथियो। गोजोन्थों। सार मा बुङो? बेथ' जोबोर मोजां हाबाफारिमोन जे एबसुनि बाक्सा जिल्ला कमिटिया दिनै एबसुनि बारग' मावथि बिबानगिरिफोरजों लोगोसे नांजाब आफादफोरनि मावथि बिबानगिरि बिथांमोनखौ लिंनानै मागो दमासिनि मुङै दिनै ज' मोखां नायलायलाय ज' जानायजों लोगोसे ओरैनो दमासिनि मुङै एसे ओंखाम जालायनाय मोनसे हाबाफारि, बे हाबाफारिया मोजाङै जोबना थांबाय आरो बे बेलायाव जों थारैनो बिदि लोगो मोनलायनानै जोबोर गोजोननाय मोन्दों। आरो खोथाया जाहैबाय मा, एखे गोदानथार आरो गोजामथार एबसुनि मावथि बिबानगिरिफोरनि गेजेराव जि गेप एबा फाराग थायो, बे फारागआ जाहाथे जोबस्राङो, गैया जायो, बिनि थाखाय मोनसे हाबाफारि जाहैदों। आरो फारसेथिं
जे दुलाराय बर' फरायसा आफाद होनना बुङोब्ला हारि दानाय हारिनि राव थुनलाइ हारिमु जौगाखांहोनाय फेहेरनाय बेलायाव अरायबो नांबाय थानायखौ जों बयबो मिथिगौ आरो बेनि अनगायैबो हारिनि बायदिसिना गांनाय उखैनाय आरो जेंनाफोरखौ सुफुंनायनि बेला सरकारनि सायावबो नारसिनबोबाय थानाय जायो सोमावसारनो गोनां जायो आरो बेनि गेजेरजों आरो नारसिननोबो गोनां जायो जुजिनो गोनां जायो बे बेलायाव ओंखायनो जोंनि मावथिफोरा एबसुजों लोगोसे जायफोरा आखाइजों आखाइ हमनानै हाबा मावबोदों बर' थुनलाइ आफादानो जा दुलाराय बर' हारिमु आफादानो जा आरो गोदानै दाजानाय जि बर' बिमा गौथुम बेबायदि आफादफोरा जेब्लायबो हारिनि खामानि मावनायाव सरकारजों जुजिनांगौ जानायाव जेब्लायबो स्टेज आरो स्टेन्डनि गेजेराव टेनसननि गेजेराव थानो गोनां जायो बेनि गेजेराव गेजेर गेजेर दिनैनि बायदि हाबाफारिनि गेजेरजों जोङो बे जायफोरा बिदि नांथाबबोदों बिनि गेजेराव गेजेर गेजेर जेनेबा मोनसे रिलेक्सेसन एन्टारटेनमेन्ट बा रिफ्रेशमेन्ट बेबायदि मोननायनि गेजेरजों गाव गावनि साननाय हनायखौ सोलाय सोल' खालामनाय एक्सचेन्ज अफ भिउ खालामनायनि गेजेरजों जों एसे रिलेक्सन लानायनि मोनसे खाबु एबसुनि बाक्सा जिल्ला कमिटिया होनायखाय जों जोबोरैनो मोजां मोनदों बे हाबाफारिया बेयो गिबि खेब जोंनि गोसोआव थानाय बायदि मोनसे एक्सेपसनेल प्रग्राममोन बियो आरो बे बुब्लिखौ लानानै जों दिनै बयबो बयखौबो गाव गावनि गोसो गोरबोनिफ्राय हामलायनाय बावदों जाहाथे बयनिबो जिउ संसारा इयुनाव बयनियाबो आलो गोजोन जाहाथे जायो जै जै मै जायो आरो लोगोसेनो हारि दानायाव जों जाहाथे इयुनावबो खौसेयै गसंथानो हायो बिनि थाखाय जों अरायबो जाहाथे ज' ज' आखाइ हमलायनानै फाफ्लियाव फाफ्लि दोनलायनानै जाहाथे आवगायलांनो हायो बिनि थाखाय जों एसे सावरायलायो आरो सार मा बुंनो गोदोनि दानियाथ' फारागा थाखागोन आरो जुगाबो सोलायबोबाय सम आरो बोथोरा सोलायबोबाय बेजों लोगोसे बेफोरखौ मावलांनायाव गोदोनि जि आदब खायदाफोर दानि आदब खायदाफ्रा गोरोबलाया आरो बिराद हाइलि कम्पिटिटिभ जाहैबाय नालाय समाज दानायनि बेलायावबो गथिखे बेफोरखौ नायोब्ला बे गोदान गोदान आदब खान्थिनि गेजेरजों आवगायलांनांगौ बेखौ जों बयबो मिथिगौ बे हिसाबै दुलाराय बर' फरायसा आफाद बा जोंनि बर' थुनलाइ आफादा बेफोरखौ साननानै दिनै गोदान गोदान हाबाफारिनि गेजेरजों गोदान गोदान मावखान्थि लानानै आवगायबोदों थारैनो बेयो बयनिबो मदद आरो हेफाजाबखौ मोननो हादों आरो बेबायदि जोङो आवगायलांनो हायोब्ला इयुनाव जोंनि जि गेरेमसा बर' हारि दानाय बे हारि दानायाव जों सहैगोनना हयथ' जों मिजिंथिनो हायो सार बर'नि गाज्रि मुं सुनायखौ नुनो मोनो गमामायैनो दुलाराय बर' फरायसा आफाद गैयाबा बर' हारिनि जि नंगौ बेथ' दुलाराय बर' हारियाथ' दुलाराय बर' फरायसा आफादा बर' हारिनि थाखाय जेरैबायदि खामानि मावदों जे हारिनि सिनस्रि बायदि बेयो जोंनो थाङोब्ला मोनसे भेनगार्ड बर' हारिनि थाखाय भेनगार्ड बायदियै खामानि मावबोदों बेखौ नायोब्ला दुलाराय बर' फरायसा आफाद बायदि आफादा गैयाब्ला दिनै बर' हारि दानायनि जि सिमां बे सिमाङा जाफुंसारनाय नङा दा बेनि गेजेराव एबसुखौ सोरबा मुं सुनानै सोरबा सावरायखोमादोंबा सोंखारिदोंब्ला बे थारैनो दुखु गोनां आरो आनफर्चुनेट दुलाराय बर' फरायसा आफादा मा मावदों बेयाव गोथौयै थाङालाबासिनो गोथौयै सानालाबासिनो सा साज्राङै सोरबा जुदि बिजिरनो थाङोब्ला बेखौ नुगोन बिथांमोननि जि सावरायनाय बे रायखोमानाय सोंखारिनाय बेफोरो मिनिंलेस होननानै जों बुंनो हायो मानोना बिथांमोना एबसुआ दिनै हारिखौ लानो मा खामानि मावदों बेखौ बिथांमोना बुजिनो नाजायालाबानो बेफोर बाथ्राखौ ओरैनो साज्राङैल' बुंनायनि बादै जेबो नङा